Kakumura Lam Sogo, Kakumura Lam Sogo, Grake, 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 Long lip, somebody in the party project of the command would buy Pyrona. This is somebody else in the party project of the command would buy Pyrona. Long lip, Joto kesanta mo. Belai hambai, tini ceng kuar kami wo, kacan lokla pandani bising te, joining program khalekha. Tini no joining program leadership hisebe tongo Joy Chanto Jamatia convener tei bu also Jamatia convener tei Phaisok Phaijak sini Umesh Jamatia convener tei bu Binondo Jamatia convener borok 4 jona ni leadership by total 27 family 88 voter tini TIPRA Motha party wo BJP ya kari joining khaipekha borono ang belai khechini party ni ngui tei sini chobano tei bu krak खाइने हने फाइमेनि बागै बरनो खा काहाम लाम सावगो चिनि चबाते बकराक नै हने आशा खलायबो ब्ले ब्ले खे हामबाया फर फाइदि जों बरनो खोक्तैबो किछा खाना लायबो बरक माने बावै चिनि TIPRA Motha पार्टीओ जयनि खाइफेखा महाय जे भारतीय जनता पार्टीओ जे आं प्रथम निसिनि और किल्ला थाति बागमागो 2008 निसिनि आं भारतीय जनता पार्टी खलायफेखा और बिसिंगो हाय हायनो जों गासिनि नेतृत्वे एडिसि संमारि इलेक्शन भारतीय जनता पार्टीनि बागै खाब्रागै सामटांका हाय हायनो 2018 आफ्राव बाहायनो जों जतनो साख्रि सामटांलाय थिका सरकार मालायखा डेभलपमेन्ट नुजायो जारा लिडार खालायतंनाय कयेकजन बरंनो जे डेभलपनि रां पैसा अर्थनीति कायम खालायो बनन जों आंनि व्यक्ति तरफ থেকে बरंनो बिन्दा खालायो एलाकानि डेभलपनि कक सागै दैफ्र बिनन्द बाबु साइथांमोननि हाय जोंनि बरंनो सिरया खोनारया गोबां एलाका डेभलपनि रां दंगो ओ रां राव जारा जोंनि जनगण राव नि यागो सकफाया दै लामा कौराव कोनो फनो आं 7.5 বছর রানিং বেশি কমিনার খাই পর্যন্ত 3 জোড়া কোয়ার খাপারনো ই 28 জোড়া রই মাইয়া থলিকানি একই বিষয় সিসি রুট তুং সালাইগে जों সিসি রুট খাই মাইয়া একই বিষয় চিনি গোবিন্দ বাজার তো রঠাকানি এসবি স্কুল 1300 মিটার দङ মনো বর্ষব্রং রেজুলেশন রই নাই প্রপোজাল রই নাই 3 জোড়া হারপেও जों হিলাই মাত চিনি জনগণনি কোনো দাম করি মূল্য করি बरम रमानि करै संगठन पारने ताखौ बुखरुनो बिखराबाय बिखराखै मा थांसिनाय कोनो दिन चिनि बिखरा गोनां रां पैसा खावै डेभलप खालायनि सुराहा करै हानि बागै जों जे चिनि बुबाग्रा नसों वा सौनायखा आं अनेक वा सौनायखा ब लामाव सोबा थांसिनि बरक मुक्ति मानाय ब लामाव थाङै बिसिनि बरक दफा फियाव जांनाय बनो वा सौनायखा के TIPRA हागो चिनि बुबाग्रा नि लामा याय केबु मथांगै नाय नगे जतो चिनि कारजावै तंनाय चिनि भारतीय जनता पार्टीनि हाजावै तंनाय आनि बिसिंति आं कयनि मुसुबो हातकमा जागा दे तंनाय भबिष्यत चिनि बसाबतैनि साल पहरजों तै सुंग्रै तै फेनि लामा दे हिंनाय हानि बा जारा तंरन जे तंरनाय आनि आवेदन नारगनाय बराव फायनि बागै चिनि बुबाग्रानि अंक्लाव बसकां बासावै चिनि हा चिनि बसाबतै भबिष्यतनो बबाहाय जों कुसु कारै तलांनो हानि बागै कारजावै तंनायराव न बाहायनो फायनि बां आं कयजागो चिनि रथवा कानि कुवारखाम पार्टी पुरासिनि दानबारि बिसिनि प्राय 3500 पपुलेशन दंगो ओ 3500 पपुलेशन तंनायरावनो आवेदन आं नारगो फायदि जों एलाकानो उन्नयन खालायनायनि हेंख्लाय जों जतन खाबाक्सा खुबाक्सा खालायो चिनि सीएम न कुसु कारै रहै
हाय हाय निसिनी दानबारि बिसिनो आइगे तांमा हेके तांलाय फिजावनो कोनो केबो बुट कांसा फतार बायजादि बीजेपी नो सिनि बसकां बासाजाक टंगो तिनि सार बनो गोबां बुट बाय पाइरबो जों बसकां एडिसि निगो जों हाय हाय नि सिनि किलाक 20 बाग मानो जों तै बसकां आगावै सिनि सखजाक टंमनो तिसानि बागै आं आसक साविनि आनि कगनो पाइरका जतनो खुनो बायका बुवाग्रा आनि